नोंथाङा बबे समाव बबे जायगायाव बिथां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों लोगो मोननाय आरो माला सावरायनो मोननाय नोंथाङा जानला मोनला मानो बेबायदि बांसावलाबायदों? मनेश्वर दैमारिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बिदा एबा आदा बुंनो नांगौ होननायनि हेंथायै जाहाथे गाबज्रिनो थिनदों बिथां बिदा गेदेरा जोंखौ बुंदों जे खौसेथिनि गेजेरजों जोंनि मावनांगौखौ मावलांनांगोन। बारग' एबसुनि हेंथायै तामुलपुर जिल्लायाव मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बारग' भलन्टियार फर्सनि लोगो आफादगिरि बान्दु ब्रह्मआ गोख्रों रावजों सोंखारिदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सायखंखौबो नुवाखै नोंथाङा। चेलेन्ज खालामबाय नोंथाङा मा समाव दंमोन नोंथाङा जानला मोनला बुंनाङा बाथ्रा महरैसो गनायथि होनानै जाहाथे गाबज्रिनो थिनदों बिथां बिदा गेदेरा जोंखौ बुंदों जे खौसेथिनि गेजेरजों जोंनि मावनांगौखौ मावलांनांगोन। जों बोरै बर'फोरखौ खौसे लाबोनो हायो? जों दिनैसिमबो बड'फानि सिगाङाव समायखिरा लानाय बड'लेण्ड नङाबा जों जिरायना दिनैसिम जों बोरायबोबाय। बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया, बड'लेण्ड मोनाब्ला जों गोजोना, बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया, बड'लेण्ड मोनाब्ला जों गोजोना। जोनोमनि मोन्थाय बर' बिमानि गेरेमसा माहारि दानायनि जोंनो नांगौ उदां बड'लेण्ड, जोंनो नांगौ उदां बड'लेण्ड। जोंनि भलन्टियार फर्सआ दिनैसिम फिसौ बामलायनानैबो बिहामजो फिसौ बिजामादै मोनजोबनानैबो दिनै जाथिनि थाखाय ओंखारगासिनो दङ। जय बर' हारिनि, जय बर' हारिनि, जय बर' हारिनि। रावबो पलिटिकेल हान्जानि रावनिफ्रायबो जेबो जायाखै बियाखैबो लायाखैबो दिनै जाथिनि थाखाय थैथाब नांथाबनानै दं बे थखन थुनो बैसोआवबो। नोंथां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिसय मा सोंखारो मा बुंलाबायदों मा बुंलाबायदों हो? खुगाया सिरि सिरि था। नोंथाङा सोरबा राजनितिक हान्जाफोरजों माबा रायलायनो नांलायनो सोरखारजों माबा बुंलायनो गोनांबा बुं। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिसय नोंथाङा जानला मोनला बेबायदि माने मिडियायाव बुंलाबायना। हाजार रायजो राजाफोरा बड'फाखौ मान होनो आवगायबोयो। बे समावबो मनेश्वर दैमारिखौ नुनो मोनाखै। बिथाङा सा साज्रां बाथ्राफोरखौ ओरैनो जानला मोनला बुंलाबायदों। बिनि थाखाय आयेननि राहा लानो गोख्रों हुमखि होदों बारग' भलन्टियार फर्सनि लोगो आफादगिरि बान्दु ब्रह्मआ। आसामनि जेसेबां ट्राइबेल दं बे ट्राइबेलखौ लानानै एबसुआ आन्दलन खालामदों। बिभिन्न गुबुन गुबुन राव हारिनि
बिथांखौ माने बड' होननाय जादों जिसु बड' ग्रुपसाव बिभिन्न ट्राइबेल जाति जनगोष्ठी दं नालाय बेखौ दाजाबजोबनानै बड' होननाय जादों आरो फादार अफ बड' थारमाने बड'नि बिफा बर' नङा आरो बड' बेखौ बे देबोरगावनि बिथां सानसुमा खुंगुर बसुमतारीनि आफादगिरिनि माबायावनो बेखौ लानानै बर' बिफा बड' बिफा होननानै बिथांखौ उपाधि बा माबाखौ टाइटेलखौ होनाय जादों दिनै बे बिथां मनेस्वर दैमारिया बहानिफ्राय मोनखो ना सिमाङावसो रायलायहरखो ना सिमाङावसो नुखो बेथ' आसुरित बाथ्रा बुजिया सोमजिया नङा हुसिया ओरैनो आनला सानला खाना ओरैनो बुखिलाबायो माने बिदि बुखि बेखायनो बिथांखौ आङो आरो पुनर्बाव बुंबावदों जानला मोनला नोंथाङा बेबायदि जानला मोनला भाष्यखौ दाहो आं स्ट्रंलि माबा सेन्ट्रेल बर' भलन्टियार फर्सनि लेङाइ आफादगिरि जानानै नोंथांनिसिम एकदम स्ट्रंलि नोंथांखौ आं कन्डेम खालामना हरो माने नोंथांखौ आं माबा खालामो नोंथाङा बे भाष्यनिफ्राय जायखार नङाबा जों नोंथांनि सायाव माने आयेननि बेबस्था लानाय जागोन नोंथाङा गावनि फेभरेट श' नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानायफैबाय नामा गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाई स्पीड फाइबार अप्टिक ब्रडबेन्ड प्लान्स मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रिमिं गेमिं आपल'ड डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827